फन खालामनानै नांलाय हरनो थिनग्राया बे जोंनि लोगोफोरनि मादाव हायथुथुआ बेनो थिनहरदों आरोना लोगोफोर बेनो माने दस्राफोरखौ माने लोगोफोरखौ फन बुयै बुयै माने बानजायखौ रायहरला नामा बिदि होननानै माने एरना हरजोबदों आरोना लोगोफोरनो जेथ' माने गावनि लोगोफोरनो आरोना जाय माने गावनि कन्टेक्ट लिस्टआव दङ माने बिसोरनाव फन बुनानै माने आंखौ रायहरनो थिनो आरोना ओमफ्राय उनावहाय बिसोर आंखौ रायहरदोंमोन रायहरनानै उनावहाय मोनायावहाय माने सरि बिहरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं होनबाय गावसोर खोथाना लादों आरोना बे हायथुआनो जोंखौहाय बुंहरनो थिनदों रायहरनो थिनदों होननानै माने बुंदों आरो ओमफ्राय आङो मिथिखादोंमोन ओमफ्राय थेवबाबो माने आङो बुंखायाखैमोन आरोना माने एसे आन्दाज हमनो हाखादोंमोन आं बेनो जाखागोन होननानै ओमफ्राय उनाव गावसोरनो खोथाना लाहरदों बे हायथुआनो माने जोंखौ जा रायहरदों बुंनो थिनदों रायहरनो थिनदों होननानै माने खिन्थाना लादों आरोना बे जोंनि लोगोफोरनि मादाव हायथुसिनानो नोंथांमोना मिथिखागोन सोर बियो ओमफ्राय आंखौ बुंबाय आरोना लोगोफोर दिनै माखासे नोंथांमोननि सिगाङाव माने फंनैसो बुंनो होननानै माने बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना जायफ्रा माने भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो बे भिडिअआ एसेबाबो माने सोरनिबा थाखाय हेल्प जागोन आरो सोरनिबा थाखाय मोजांबो जानो हागौ सोरनिबा थाखाय माने गाज्रिबो जानो हागौ आं बे भिडिअखौ लाबोदों बैफोरनि थाखाय आरोना जायफोरा दासो जाखांफुनाय बिसोरनि सायाव आं बुंनो सानो आरोना ओमफ्राय बे भिडिअखौथ' सेयार खालामनानै होबानो जाबाय माने सेयारनि गोनांथिखा मानो होनबा बियो गोबां हेल्पफुल जागोन आरोना माने माखासेनि थाखाय आरोना सोरबा जानायनि थाखाय बैसोरो माने जायफोरा माने दासो माने जाहांदों होननायखौनो बुंनांसिगोन मानो होनबा जायफोरा माने गार्लसनि ड्रेस गाननानै मोसानो मोजां मोनो भिडिअ खालामनो मोजां मोनो बिसोरखौ आं बुंनो आरोना माने दासो आरो जाखांनाय आरोना बिसोरखौ बुंनो नागिरदों आरो उन्दैनिफ्रायनो माने जेनेबा मोसानायाथ' मोसानो हायो ओमफ्राय जेनेबा मोसादाव माने बिनि गोसोआबो माने चेन्ज जालांनो नागिरो आरोना बेखायनो मोसानायखौ माने मैबा स्कुल मैबा प्रग्राम मैबा माबाफ्राव थेवबाबो माने सानफ्रामबो डेलि माने मोसाबाय थायोबा एबा माने मा होनांगौ बेखौ जेनेबा माने गोसोआ माने चेन्ज जालांनो नागिरो आरोना माने बेबायदि गानबाय थानो मोनबा मोसादावै मोसानो मोनबा माने गोसोआ एसे सोलायलाङो ओमफ्राय मोसानायखौथ' बादा होआ माने मोसानायाबो माबा मोनसे रोंगौथिसो नालाय ओमफ्राय रोंगौथिबाबो माखासे बैयो जायफ्रा गार्लसनि गाननानै मोसायो बिसोरखौसो बुंदों आरोना बिसोरो माने मोसादाव देलायदाव मोजां मोनलांग्रा जायो आरोना मोजां मोनलांनानै मा जायो माने बिसोरनाव माने गार्लसनि बाबा माने आखल आखुफ्रा गासिबो माने हाबनो नागिरो हाबनानै मा जायो जेब्ला उन्दैयावथ' जेबो नंला उन्दैयावथ' क्लास 9, 10फ्रावथ' जेबो नंला बेवहाय बुंजाबाबो सोरजोंबा एदाव जाबाबो सोरजोंबा बुंजाबाबो माने बिसोरो बे क्लास 9, 10फ्राव बारा नांस'ला ओमफ्राय जेब्ला क्लास 11 or 12 बिदिनो डिग्रि फरायो बिसोरावथ' माने एसे माने बा लोगो मिलायनाय गैयाबा हारसिं जायोबा हारसिं थानांगौ जायोबा माने एसे उसुबिदा मोननोसै ओमफ्राय लाजिनोसै बुंजायोबा सोरजोंबा इगनर खालामजायोबा सोरजोंबा माबा बुंजायोबा माने लाजिनोसै आरोना बै समाव बेबायदि आरोना ओमफ्राय हारसिंथ' नोङो थानो सुखुवा जेनेबा माबाफोर स्कुल कलेज बहाबा थाङोबा माने हारसिं थाङो लाजिनोसै आरोना माने हारसिं थानो उसुबिदा मोननोसै बेफोर आरोना आरो बांसिन मानसियानो सोरबा दाना आजिखालि माने इगनर खालामनो दङ आरोना बेखायनो बेबायदि माने जेनेबा आखुखौ लायोबा माने बेबायदि जेनेबा बेबायदि माने थायोबा माने सोरजोंबा माने बखिजागोन सोरजोंबा बुंजागोन सोरजोंबा माबा बिदिनो आरोना ओमफ्राय बेखायनो माने जायफ्रा नै दासो जाहांदों सोरबा उन्दैनिफ्राय जाहांदों सोरबा जेनेबा उन्दैनिफ्रायसो जायो नालाय सोरबा माने उन्दैनिफ्रायसो एसे मोनदांदाव सोरबा बेबायदि जायो आरोना बिसोरो माने उन्दैनिफ्रायनो चेन्ज जानो हानांगौ आरोना ओमफ्राय मोसाबाबो बेबायदि इमान हिन्जावनि रुप थांथारनांगौ आखल थांथारनांगौ बे नङा आरोना नों जेसे हायो मोसा स्कुल कलेजफ्राव सम बेबायदि आरोना नोंनि रोंगौथिसो नालाय ओमफ्राय बे रोंगौथिनि सायाव माखासे खहा लाबोग्रा दं आरोना जायखौ नोङो उन्दैनिफ्राय मोसाबाय थाबाय जाय माने बियो गोसोआव माने
आखल आखुआ गासिबो हिन्जावनि जायोबा माने माखासेफ्रा जंखायो ओमफ्राय उनावहाय देरोबा माने लाजिनाय फैयो आरोना देरनानै लाजिनानै मा जायो जेनेबा माबा मोनसे द्रप दोननोसै फरायनायखौनो होन बबावबा माबा मोनसे खामानिखौनो होन माने द्रप खालामनो नागिरो आरोना गेजेर ससेयावनो जायफोरा माने अभार लाजिनानै आरोना ओमफ्राय अभार लाजिबा मा होनो बेबायदिनो द्रप जाखायो आस'खान्दा जायो जायफ्रा लाजिया बिसोरथ' जेनेबा खुनुरुखुम माने थांनो हाबाय आरोना जायफ्रा माने बेयावबो साक्सेस माने साफा सानैल' साक्सेस जानो हायो बेफोरनि गेजेराव बांसिनानो साक्सेस जानो हानायनि लामा गैया आरोना लोगोफोर जायफोरा माने गोसो गोरा लानानै थांथारनो हायो बिसोरसो माने थांनो हायो आरो ओमफ्राय जेनेबा नोङो गार्ल्सनि मोसादाव माने बैसोर बायदि थांनो नागिरोना जेरै माने ट्रान्सजेन्डार बेफोरबायदिनि लामायाव थांनो नागिरो ओमफ्राय बेफोरथ' मोजां नङा माब्लाबाबो मोजां नङा जेब्ला नोङो जेनेबा हौवायानो ट्रान्सजेन्डार माबा माबि जेनेबा जालांनो नागिरबाय बेथ' मोजां नंखाया बेथ' ओमफ्राय सोरबाफोर मोजां जानो हागौ होनना बुंनो हागौ नाथाय बे मोजां नङा बियो जायहा नेचारेलावनो जोनोम जादों बे नेचारेलानो मोजां आरो लोगोफोर ओमफ्राय सोरबा बुंहरदों जोंनि गोसो जों जिखुनु गाना माने जों गाननो जोमो थागोन नों बायदि नङा होनहरबावदोंसो आरोना सोरबा भिडिअ बानायदों फेसबुकआव माने आं भिडिअखौ नायाखै आंजों टेग खालामलायदों आरोना ओमफ्राय नायनायाथ' नायखायाखै साथाम साब्रैल' नायखादों फल'वार्स दंबाबो माने नायखायाखै एथ'ग्राब माने साथाम साब्रै बिदिनो 30 जन गाहामल' नायदों आं जेबो सानाखै बिनि बागैबो आं बुंला बुंबाय थादों बियो एकदमबारे गावखौ मा सानो मिथिला आरोना एटिटिउड बुंलायलायबावो आरोना आंनि सायाव ओमफ्राय गोबां फन रेकर्ड दं आंनावहाय बिसोरनि नांलायहरनाय आं लास्टआव होसिगोन माने लास्टआव एसे ससे आं होनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोननो ओमफ्राय हिन्जावनि ड्रेस गाननोसै गोजान थांनोसै गोजान माने दाख्लिसोनि आरोना दाख्लिसो जानाय गावनि माने दायखौनो माने दोनखोमानानै आंखौ बुंहरलायबावदोंसो आरोना ओरैबायदि बुंहरदों जा खुगाया गोरा माने बैसोरजों थानो मोनोबा जायफ्रा ओइसजों थानो मोनो बेफोरबायदि मानसिजों माने थायोबा ना गोसोआ गोरा जायो माने सोरनिबा माबा बुंनायबाबो माने लाजिलाया आरोना साहस गोरा जाथारो आरोना गोसो गोरा जाथारो बेफोरबायदि मानसि गासैबो साहस गोरा जाथारो आरोना जोंनि गोसो जों ट्रास्ट वुमेन जोंनि हौवानि सोलेर लानानैबा जोङो हिन्जावनि ड्रेस गाननो हायो होनलायबावदोंसो आरोना मिनिहरदों आङो मा बुंहरनाय ओमफ्राय आरो माने आं दाख्लैसो आरोना बे जाथायखौ आं खोथागोना खोथाया माने बेफोरबो पार्सनेल बाथ्रासो नालाय बुंनांगौबा बुंनांगौ जायो माने अभारद्राय बुंहरो नालाय बिसोरो दाख्लैसो आरोना माने गाव माने गावहा हौवासोखा मा खालामदों गोजानाव माने खामानि मावनो थांदों आरोना ओमफ्राय थांनानै मा खालामहैदों बियो माने गावथ' हिन्जाव बायदि स्टाइल जाबाय नालाय गावहा माने हिन्जावनि ड्रेस गाननानै हिन्जावफोरनि माने माबा मोनसे खामानि मावदोंनो आरोना माने हिन्जावनि जेनेबा सानना नायदो नोङो माने हिन्जावनि ड्रेस गाननानै जेनेबा माने हिन्जावफोरनि खामानि मावदों आरो जेनेबा माबा मोनसे खामानि मावदोंमोन मा खामानि मावदोंमोन बेखौथ' आं मिथिला ओमफ्राय जिखुनु ड्रेस गाननानै गावनि हिन्जावनि ड्रेस गाननानै हिन्जावफोरनि खामानि मावदों आरोना बे हौवायानो ओमफ्राय होमबा सानना नायदो आरोना ओमफ्राय मानसिफ्रा बुंदों बिदिनो माथो हौवा बायदिबो नुयो माने माबा सिनायखायो नालाय जेरैबाबो हाजारखि नोङो चेन्ज खालामो मानो जेब्ला नोङो ट्रान्सजेन्डार जाया मानो बा सिनायखागोन आरोना आरो ट्रान्सजेन्डार जाबाबो सिनायखायो माखासेखौ ओमफ्राय बेखौ सिनायदों आरोना ओमफ्राय सिनायनानै बुंदोंबो ओमफ्राय आं हिन्जावसो होनना लाबाय थादोंनो आरोना ओमफ्राय अनेक दङ बिनि काहानि आं बुंबाय थाला आंखौ मालाय रायहरनो हादों मालायनि खोथा लानानै माने सासे बे हाइथुआनो माने थुहरदों आरोना नोंसोरलाय बुंहरला नामा होननानै बेबायदिनो आरोना बेखायनो आङो नै दा बुङो आरोना दानि आं चेन्ज जानायनि बेलायाव बुहुद प्रब्लेम फैबाय बुहुद सोरजोंबा बुंजाबाय सोरजोंबा बायदिसिना बुंजाबाय बेखायनो आं बुङो आरोना जोङो माने सिगांनिफ्रायनो बुंबोजानाय मिथिबोनाय जों सोरजोंबा खालामबोजानाय सोरजोंबा इगनर खालामबोजानाय आरोना बेखायनो आङो माखासेखौ नै दासो स्टार्टिं गोदानफोरखौ आं बुङो आरो दासो बिदिनो जाहांनायफोरखौ बुङो आरो जायफ्रा मोजां मोनग्रा बिसोरखौ आं बुङो आरोना नोंसोर स्ट्रेटनिनो था बिदिनो गोरायैनो हौवा बायदिनो था ओमफ्राय सम नोंसोरो ओमफ्राय इन्ट्रेस्ट दंबा नोंसोर मोसानो हागोन जेनेबा दख'ना गाननानै मोसायोना गस्ला गाननानै मोसायो नोंसोरनि गोसो आरोना बेखौ जेबो बादा होनांगौनि गोनांथि गैया नोंसोरनि टेलेन्टसो नोंसोर गोसो बायदि खालाम नाथाय माने जेब्लायबो माने जेनेबा बेबायदि ड्रेस गानबाल' माने हिन्जावनि खालामथारनांगौ बे नङा आरोना आखल आखुखौ हिन्जावनि लानांगौ बे नङा हिन्जावनि आखल आखु लायोबा माने हौवा मानसियानो हौवानि आखु लायोबा माने एसे प्रब्लेम फैयो नोंथांमोना मिथिनाय नङा माने जायफोर जायो नोंथांमोना उनावसो फस्थायखायो आरोना फस्थायबाबो उनावहाय माने बुंनो माने मा बुंनो माने राहा गैया जायो आरोना ओमफ्राय दा बेखायनो आङो
मोनबोनायखाय आं नोंथांमोननो साजेसन होयो आरोना माने स्कुल कलेज बहाबाफोर माने इगनर खालामजायो, सोरजोंबा मिनिजायो, सोरजोंबा माबा बुंजायो, बेबायदिनो अनेक बुंजायो आरोना नोंथांमोना चेक खालामजोबनो हालायलायि आरोना बाथ्राफ्रानो। बेखायनो नोंथांमोना जायफ्रा दासो गोदान स्टार्टिं, नोंथांमोना अननानै प्लिज माने मोसाबाबो गासै आखल आखु स्टाइलफोरखौ लाजोबनांगौ बे नङा। नोंथांमोना मा सोलायो सोलाया आं मिथिया, जायखिया आं बे भिडिअखौ लाना फैबाय आरोना। माने एसे नोंसिनि थाखाय सोरनिबा थाखाय बुजियोबो जानो हागौ, बुजियाबो जानो हागौ, बेखौ आं मिथिला। बुजिबाल' मोजां, माने नोंथांमोननि थाखायनो, ओमफ्राय आंनिबो थाखाय मोजां। माने आंथ' सेंसारनि बेलायाव सोरखौबा सेंसा होनो हानायानो आंनि बुहुत गोनांथि आरोना। आंनि बुहुत सोरखौबा माने मोजां लाबोफिननाय, सोरखौबा जेनेबा नै थांखानाय मानसिफोरखौथ' हाखानाय नंला, गिदिर गिदिरफोरखौथ' हाखानाय नङा, नै दासो बे उन्दै उन्दै जाहांनायफोरखौसो हागोन आरो सोलायहोनो, आरो नाथाय सोलायहोनो हानायानो बुहुत गोब्राब आरोना। ओमफ्राय दिनैनि भिडिअ बेनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंथ' दासान्दि साननैसो आं भिडिअ होनो हाथ'नाय नङा, माने आं दासान्दि बेस्थ' आरोना लोगोफोर। मानि थाखाय बेस्थ' उनाव नोंथांमोना खोन्थागोन आङो। ओमफ्राय साननैसो थानानै भिडिअ लाबोफिनगोन, माने साननै सानथाम थानानैसो आरोना, दानो नंथ'आ। ओमफ्राय बेखौ आङो माने एसे फंनैसो बुंनोसै होननानै, माने सोरबा सोरबा बुंहरदों आरोना, मानि थाखाय हथात चेन्ज जानो हाखो जेनेबा बेबायदि बुंदों नालाय, बेखायनो आङो ओमफ्राय बिनिफ्राय आं गोजान जाबाय आरोना। माने चेन्ज जानायनि बेलाया बेनो, माने हथात चेन्ज जानायनि बेलाया माखासे आङो बाबाय आरोना। बानानै जेनेबा सोरनिबा माबा माबि बुंना, सोरनिबा माने आङो गावनि रुपखौनो आं बारा मोजां मोनाखै। माने देरबा लावबा माने एसे बैसो जायोबा माने रुपफ्रा एसे बेलेग जायो, समाया बेखायनो गावनि नेचारेलावनो समायो आरोना। बेखायनो आं चेन्ज जानाय जादों। ओमफ्राय आरो बुंदों आरोना बे हायथुरियानो आंखौ, बैसोआनो जाखाबाय, थैलायलायनायसै, दासो चेन्ज जानाय मा लाब होनदों। आरो आंनि बैसोआ जेनेबा बैसो जादोंबाबो आंखौ दाबोनो उन्दै नुयो, जेनेबा आंहा दाबोनो खामानि मावनांगौ, दाबोनो जेबो जाथ'वाखै। माने जाबाबो माने आङो मावनो हानायनि आरो खामानि दंबावो आरो माने मावनो हानायनि माने गोहो दंबावो, बेखायनो आङो चेन्ज जाबाय आरोना। नङाबाथ' माने आं जेनेबा थैलायलायनायबा आंखौथ' दा नै थैलायलायनाय नुगौमोना, माने थैहांहां नुगौमोना। आंखौ बुंहरदों आरोना थैहांहां जालायलांबाय, दासो चेन्ज जादों होननानै। मालायफ्रा मा बुंबाय थादों, नाथाय बे भिडिअनि सायावथ' सोरबा सासे सानैया फन खालामफिनगोन, नाथाय बिसोरनि फन बुनायखौ आङो फनबो थिखोआ आरो कलबो खालामा, सोरबा गावसोर बुंनायखौबो। आरो जेनेबा बाराद्राय खालामोबाथ' आं भिडिअखौ लाबोफिनगोन। दिनैनि भिडिअ बेनो आरो लोगोफोर, जायखौ मोजां मोनदों अननानै साबसक्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम।